आंनि फंबाय बिनानावमोन गासैबो आंखौहाय सापर्ट खालामगोन होननानै आङो आसा थाबाय। भिडिअ'आनो माने रिल्स बानायनायनि माबायैनो आरोना थ्रुयैनो माने आङो रिल्स बानायनानैनो आङो माने नाम जाबोबाय नालाय माने रिल्स बानायनानैनो बयजोंबो सोरजोंबा मिनिजाबाय। बयबो अननानै आंखौ सापर्ट खालामलायबानो जाबाय लोगोफोर। बेखौनो खिन्थानो होननानै आङो भिडिअ लाबोबाय। रिल्स बानाया गैया माथो दाना आंखौ खबरखौनो लाला। हेल' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौथ' माने टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर। बिनिफ्रायथ' माने जोंहा माने कनजिता बर' माने बेखौथ' बयबो सिनायखायो जानो हागौ आरोना लोगोफोर। माने आब' कनजिता बर'आ माने मोनसे माने मिउजिक भिडिअ गोदान माने दिरुनदों आरोना लोगोफोर। बिनि सायावनो माने आं नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर, जोंहा आब' कनजिता बर'आ मा बुंदों बे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायलांदो आरोना लोगोफोर। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि फेसबुक पेजाव बयखौ बरायबाय। नोंथांमोनाथ' बयबो नुखादों आंहा शुटिं जाबाय थादों होननानै, ओमफ्राय आं खिन्थानाय जायाखैमोन। माने आङो देग्लाय 2025आव फार्स्ट टाइम मिउजिक एलबाम दिहुननो नागिरदों। आंनि बे मिउजिक भिडिअ एलबामखौहाय गाबोननो आंनि कनजिता बर' चेनेलावनो हगारनाय जागोन लोगोफोर। बयबो अननानै आंखौ सापर्ट खालामलायबानो जाबाय लोगोफोर। बेखौनो खिन्थानो होननानै आङो भिडिअ लाबोबाय। आंनि फंबाय बिनानावमोन गासैबो आंखौहाय सापर्ट खालामगोन होननानै आङो आसा थाबाय। भिडिअ'आनो माने रिल्स बानायनायनि माबायैनो आरोना थ्रुयैनो माने आङो रिल्स बानायनानैनो आङो माने नाम जाबोबाय नालाय माने रिल्स बानायनानैनो बयजोंबो सोरजोंबा मिनिजाबाय, सोरजोंबा अनसायजाबाय, सोरजोंबा मुगैजाबाय, सोरजोंबा माबा जाबाय, बेफोरबायदि आरोना लोगोफोर। बेखायनो आङो सानो नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ, आंनि फार्स्ट टाइम मिउजिक भिडिअ एलबामखौ बयबो अनसायगोन होननानै आङो गोसो गोरबोनिफ्राय आं आसा थाबाय आरो बयखौबो खावलायहरबाय बयबो अननानै सापर्ट खालामगोन होननानै। दाथ' माने भिडिअखौ नायनानै नुखाबाय आरोना लोगोफोर। जोंहा माने आब' कनजिता बर'आ मा बुंदों। माने दा बे माने जा आब'आ माने मिउजिक भिडिअ बानायदों आरोना, बे मिउजिक भिडिअखौ माने जोंहा आब' कनजिता बर'नि इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो नुनानै मोनगोन आरोना लोगोफोर। बेनिफ्राय लोगोफोर, सोरबाफोर जुदि कनजिता बर'नि इउटुब चेनेलखौ माने मिन्थियाबा, नैबे स्क्रिनाव होनाय चेनेलानो आरोना लोगोफोर, आब' कनजिता बर'नि इउटुब चेनेला लोगोफोर। बेनिफ्राय लोगोफोर, आब' कनजितानि मिउजिक भिडिअखौ माने बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन आरोना लोगोफोर। बेबो माने जोंहा आब' माने कनजिता बर'आ फार्स्ट टाइम माने बे माने मिउजिक भिडिअ बानायदों आरोना एबार नैबे 2025आव लोगोफोर। बेनिफ्राय लोगोफोर, सोरबाफोर आंनि चेनेलाव जुदि गोदानै फैदोंबा प्लिज अननानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर। बेनिफ्राय लोगोफोर, दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय।